गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। थांनाय 1 जुनाव जालांनाय गाम्बारिबिल समबाय समितिनि मावखुलियाव खुंफुंजादोंमोन। बेनिनो फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गाम्बारिबिल समबाय समितिनि मावखुलियाव 2023 आरो 24नि बिसायख'थिया थांनाय 1 जुनाव जानानै थांदोंमोन। बे बिसायख'थिनि फिथाइखौ मैया 7 जुनाव फोसावनानै होबाय। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 14 जन बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 14 सा बिजाथिफोरा रायजो राजाफोरनि अनसायनायाव देरहासार जानो हादों। क'क्राझार जिल्ला उल्थापानि फरेस्ट ब्लकनि सिङाव थानाय दिंखियापारा गामिनि फुलस्रि नार्जारिया थांनाय हरनि गोबां बार बारनायजों बिफां बायसिन जाना जायगायावनो जिउ गोमायो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय हरनि गोबां बार बारनायजों 10 नं ओनसोलाव संसार जानाय गुबुन गुबुन गामिनि नखरफोरा खमैबो 300सो नखरनि सुबुंफोरनि न'आ उरायलांजोबदों होननानै बेनिनो गंसे नखराव बेसेबांबा गिदिर बिफाङा बायसिननानै जायगायावनो जिउ गोमायो आरो साथामा जोखोम जायो होननानै फोरमायो। बिथांमोननि थांनाय हराव सिलिंखार जाजानाय नखराव देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि मोनसे हानजाया थांनानै खबर लाहैयो आरो दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायबोयो। सरलपारा पिकनिक स्पट एबा सरलपारानि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थाबैनो बन्द' खालामगोन होननानै बुंथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि रायमना माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय सरलपाराखौ लावखार ओंखाम जाग्रा थावनि होननानै टुरिज्म डिपार्टमेन्टआ फोसावदोंमोन। नाथाय बेखौ थांनाय इसि मिटिंनि गेजेरजों बन्द' खालामनाय जादोंमोनब्लाबो दासिमबो बन्द' जायाखै। बेनिखायनो बेनि सायाव राहा लागोन होननानै बुंथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि जायफोर लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ सामलायनायनि बिबान मोनदों बिथांमोनहानो जौ फानगासिनो, गंफ्रोमबो गलाफोरावनो जौ फानगासिनो दं। माहारियारि हाग्रामायाव दालांजों थांनानै जौ लोंहैयो। बेनिखायनो सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थाबैनो बन्द' खालामगोन। जौ जुवा ड्राग्स सोलिगासिनो दं। बेनि थाखायनो बेखौ थाबैनो बन्द' खालामगोन होनना गोख्रोङै बुंथिदों हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। उरिष्यानि उनाव आसामनि कामरुप जिल्लानि बक'आव नुजाथिदों रेलगारिनि हरखाब जाब्रबथाय। आसामनि कामरुप जिल्लानि बक'आव नुजाथिदों बे रेलगारिनि हरखाब जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव रेलगारिया हरखाब गाहायाव गोग्लैदों। रेलगारिनि गोबां दाबाया मिथिनाय बादिब्ला गंसे रेलगारिनि गासै मोन 16 दाबाया गाहायाव गोग्लैदों। जाथायाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैयाखैब्लाबो नाथाय बे जाथाया जोबोरैनो गिथावनामोन। मानास हाग्रामायाव सानै सिखाव फलान हमनो हादों। हमजानाय सिखाव फलान सानैनि मुङा धर्मेन्द्र औवारी आरो गपाल बाहादुर मगर। मानास हाग्रामानि फुवानपारा रेन्जनि सानजा फारसे थानाय दावथारा रिजार्भआव सानै सिखाव फलाना अमा बेदर दानबाय थानाय समावनो फुवानपारा रेन्जनि सामलायगिरि रेन्जार कामेस्वर बर'आ गावनि थान्दै हान्जाफोरखौ लानानै डिउटि हैनाय समाव मोगा मोगि जादों। लोगो लोगोनो सिखाव फलाना सिलाइजों गावनो नागिरनायाव रेन्जार कामेस्वर बर'नि दैदेननायाव हाग्रा बिफाननि थान्दै हान्जाया गुलि गावनायाव सिखाव फलाननि मोदोमाव गुलि नांनानै सानै सिखाव फलाना गोब्राब जोखोम जादों। सिखाव फलाननि आखाइनिफ्राय गंबा आखाइजों बानायनाय हाथियार आरो आखाइजों बानायनाय माखासे गोथां गुलि, एटम बम, मबाइल फन, टर्च आरो हाग्रानि अमा बेदर बायदिखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानै सिखाव फलानखौ मैयासिम हाग्रा बिफाना गावसिनि जिम्मायाव लाखिनानै दोनबाय आरो बिसोर सानै सिखाव फलानखौ जेलाव दैथायहरसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।